มันเชื่อไว้นี่ฮะรับอะไรรับอะไรอะไร너 당신은 구겨 배도란 놈이냐? 눈판이고 गोजाम बोसोरा बारग'लांबाय फोरबो नोंनि अननायजों गोजाम बोसोरा बारग'लांबाय फोरबो नोंनि अननायजों गोदान बोसोर सफैलायबाय बाख्नायो जों नोंनि अननायखौ गोदान बोसोर सफैलायबाय बाख्नायो जों नोंनि अननायखौ गोजाम बोसोरा बारग'लांबाय फोरबोजों बिबावो नैबे बोसोरावबो नोंनिनो अननाय मोनो जों बिबावो फोरबोजों नागिरो नैबे बोसोरावबो नोंनिनो अननाय मोनो बे जिउ मोनसेयाव नोंल' थाबाय थादो जोनोम बे जिउ मोनसेयाव नोंखौल' नांगौ फोरबो जोनोम गोजाम बोसोरा बारग'लांबाय थानायनि जेबो मिजिं गैया नों गैयाब्ला फोरबो नों थायाब्ला थांना थानायनि जेबो मिजिं गैया बे जिउ मोनसेयाव नोंल' थाबाय थादो जोनोम दालि मादि लोंदो नायदो देन्जार बेयो सानसेयाव बे बाहागो मोनदोंबाथाय दालि संनायाव बाहागो मोनदोंबाथाय बेयो सेरनै सेरथाम दालिखौ फोजोबखायो बियो ओरैबायदि देन्जार दालि संनायावबो प्र लोंनायावबो प्र बियो गोदान बोसोर सफैलायबाय बाख्नायो जों नोंनि अननायखौ गोजाम बोसोरा बारग'लांबाय थुरसिसो लायो साखिनाया लाइफआव जिन्दगि नुफेराखै जानो हागौ दालि साखिनाय ओरैबायदि थुरसिसे लानानै साखिखायो आरोना नांदोंना नाङाखै नांबाय नांबाय सानाखैलै माबा दुन्दिया होजासिगोन सत' ओइ आंनो नुजाबाय थायो बिनि भिडिअ लाइक साबसक्राइब खालाम लागाव थेंक इउ
मेगन मोख्रेबसियाव बिरखोलांगोन गोथारफ्रा जिसुजों सोरगोआ फोथाराव मावनाय सानै मानसिफोरा सासेया लांजागोन सासेया गालांजागोन जाथाव हुख्रेमनाय सानै मानसिफोरा सासेया लांजागोन सासेया गालांजागोन मेगन मोख्रेबसियाव दान्दिसे नेथ'बावदो आंखौ मोनब्लाबो मोननाय नङा बे दिना सिखाव बायदि फैगोन जिसुआ बुंलांखादों दान्दिसे नेथ'बावदो मोनब्लाबो मोननाय नङा बे दिना सिखाव बायदि फैगोन जिसुआ बुंलांखादों फोथायनाय गैयाब्ला जिसुनि हरखाबै फैनाया मेगन मोख्रेबसियाव खारबाय बायगोन बयबो सानजा साखोला आरो सोनाबहा आलाय हाफाय गाबख्राव बायगोन बयबो नेनानै थायैफ्रा मोदै रथ' रथ' आलाय हाफाय खारबाय बायगोन बयबो सानजा साखोला आरो सोनाबहा गाबख्राव बायगोन बयबो
नेनानै थायैफ्रा मोदै रथ' रथ' जिसुनि हरखाबै फैनाया गोथारफोरखौ लांफैनाय मुगाया मेगन मोख्रेबथिया बिरखोलांगोन गोथारफ्रा जिसुजों सोरगोआ फोथाराव मावना सानै मानसिफोरा डेन्जार गोसो होनानै जाफैबाय बिसोर सानैबो जा सासेया गालांजागोन मोजां मोनदिखा बिसोर सानैनि जानाया जाथा हुख्रेमनाय सानै मानसिफोरा सासेया लांजागोन सासेया गालांजागोन मेगन मोख्रेबथिया हाराबाबो गाराखै बोथोरदों बिसोरहा गोथारफ्रा जिसुजों सोरगोआ मेगन मोख्रेबथिया बेदर हरलायलायदों माइरङा नै फंबायनि हिन्जावनो बेदर गारसन हरलायदों गोथारफ्रा जिसुजों सोरगोआ मेगन मोख्रेबथिया खुगायाव थमाथम सोना लादों थाब मन' गनो हायाखै बिरखोलांगोन गोथारफ्रा जिसुजों सोरगोआ फोथाराव मावनाय सानै मानसिफोरा सासेया लांजागोन सासेया गालांजागोन जाथा हुख्रेमनाय सानै मानसिफोरा सासेया लांजागोन सासेया गालांजागोन मेगन मोख्रेबथिया दान्दिसे नेथ'बावदो आंखौ मोनब्लाबो मोननाय नङा बे दिना सिखाव बायदि फैगोन जिसुआ बुंलांखादों दान्दिसे नेथ'बावदो आंखौ
फैयाब्ला न'आव थांसिगोन बेयाव बेदरानो जिउनि हरखाबै फैनाया मेगन मोख्रेबसेयाव मावगासिनो जेननाय गैया बे जानायाव आलाय हाफाय दासो आखाइ सुदों खारबाय बायगोन मा साइज बयबो मा खालामदों सानजा साखोला आरो जोबाखैलै। जानायालाय दासो सुदों आलाय हाफाय गाबख्राव लास बायगोन गारि बिसोरो। बयबो ओरै खना ओरै खना नेनानै जाखोगासिनो थायैफ्रा मोदै